फुंका हांजोतना लाम सुपिरो किताबना आं फुंनि सामरो आको पाइपेबि क्या के सिनजोगा नाना जों फाइजाक नाना बिथागो गनंग फुनगा नायदि ताक पजोंतो थुमाबा जेको नारि थुवाय शिरा सावैनि के ताक तामि दङ 8:30 ताक पजोंतो बाजायना दिबो क्या नाना हि नाना सुबै दङ आराम सुखता ना सरि हाइनिया के नायजोंना थांमानि के टाउनाव कयदिन दंखा दुइ सप्ताह 3 सप्ताह 3 बुझबाय दा हां के सरि हाइनिया बे को हाइन खाता समजा थागो के थुइ दङ थागो बासा खांगो फांगाना के नोंसिना खामानि बाहाय मा दंजोखा के दंथका जों काजा फुरुबो सकपालिया नाना सं आं सकपालिया सा दिन दंगो नगलमलाय दंगो सौ लमलाय दंनिया मा फाइलिया सुगाव करन कायमा से सलामा ससु मा काबि मा दंखा सिंकाल बारे सकपालिया बरा केताउल दिन दं दिन से मा दंगो गबा नि नगल ति सामारं नुया खो सु कायमा बो मानजाग्लिया कबा नगल काबि दंखता थागोते फाइना मोन जाखा सिनारा के ताका फाले कता हेदा ताका फाले केता दिन दंखता इको ताबो के दय सय केला तन नारागे तन मंग ताबो आमा हंगे फाके न बारी हाबजाक बारी सामुं कलायबो का आमा हंगे को दुला मुला पाराव फाके हंगे न तंग मान जायगा जगे सामुं कलायो सारि गो हंगे लेंग जागो बताम जिन खलाय दंगा जक सामो सिंगि yang नाना बाकिनि आमनो सामुं तांगमान नासिगि मुनि दंलायो पाराव फाके न दुला मुला हनिनि के ताम खलाय दं नायदिबो ताबो खिंगे माइरो का कोरो फुंनि जाबाय काकि सिं बेरे टंगने थांगे तलायबो नारा बायखिनाय थागुंगे थुइतम हिरोका बेरे मोजो जागो हंगे बेरे रे नेगरे मन ताकि सेखायसिं मा थाइजौ बसा बसा जौनियाना नेहना ताबो हंगे जों बाजि गत संग्रा सबाय के किसे बेरे टंगनाय नै बंगनर नाना बे फैले मानि गगलिबो सान बाबाय दंगा हंगे थुया किसे पानो yang नाना बाय बासिंगे कक्साय दंलायो मा बेरा लियाबो सुराय नाय थे तेते बसा गना हिंगो बामि दंगा मा बेरे जालियो खावनि सिं जागेले लाबोसो बेरे मा लीला बो कत जति बा बेरे खाना ता नाना साब जानि यागलो कायके बे आमा सपाय के बाजि गत संग्रा ताबो के कक सालाय दंलायो कयबो सालायो कबो सालाय बरके ताबो हंगे थाइजौ कुन जालायने हनिनि के हेलबि दंलायो कि yang आमा बुकुर फुइ दं या हंगे सरang से जाय दं का बुइनि साय हंगे थाइजौ न सन जुस पखलायने के नारा सं खाननाय तामो दुस्ता हम सुस्ता हम थाइजौनि तामा सादे सुस जुस सालायने ताम नों नानि लुस खालायदि दंना नारे आमि मुरगे दंगो जानानि हा थाइजौ जुस खालायने सिं ताबो कुन छापे के खलायो मिक्सचर रुआंता मिक्सचर रे कुरगंता सानजा गाहाम जतना के तासा टाइमानसो भिडिअ रखायनानि केबा दिरो आक्रु पे खांता सामरा आक्रु पाइने के नारा सं आमा सं गायके बेरे तिनि थागो बायखने सिमिसे के नर थागोनो नुगे कुना नाना सिमिनु kana गांनो न ताबो थागोनो फुनगाने मा बेरे लिया जामा जामजे नगा थागो भिडिअ खलायनो न आइमानो हा निना बहु कायजोंसो इको ता कायजोंता हे नोंगल नुगानो नाला माकलु फुनुगानो न नादि आयंबा ए मोआनि YouTube चैनल दागायनि न गेके नों नक मानाय जा माकलु न फुनु लेने सादि नुगानो गोसों ताबो थागो किसा आइ लाम फसिं बेरे लेगेनाय
Thago ba kisa bere talai mani thagona bere de kara naika chele jaka bo nokmang tonghani iya ko yang ose na so tabo hingke no gana o kisa bisongro bere tongphale mani mo hingke thago norong nugui no sini mankana bono sini no gana ni thago mo hingke nana bai ama hingke to swkang no paikya hingke jingke to last o thago bai paikya hingke tabo ke achugui kok sai tolai o ama song hingke sal bo thanar bola hingke kisa nana bai thago no bere kata hingke sal thangka.